बिरजिजों एनडिबिफोरजों गावलायलायदों बेलायावनो रद' मोदोमफ्रु बिमानि संनाया इसे माने आयनायावसो इन्ट्र'खौ होना लानोसै आरोना लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुंनिफ्रायनो हाखा दावरा आरोना बेसेबा गरम खबर आरोना लोगोफोर दायो आङो निउ इयारावथ' माने जेरावबो माने बेरायहैनायबो जाला फारसेथिं आरो बाबु फिसाबो दं नालाय जेरावबो माने बेरायहैनो हाला ओंखायनो आङो दिनैयो बिमा बिफानि न'आवनो स्राय खनसे बेरायनानै फैनोसै आरो स्कुलफोराबो दासान्दि माने बन्द' नालाय लोगोफोर निउ इयारनिबो बन्द' फारसेथिं आरो खेला सेलानिबो बन्द' नालाय लोगोफोर इनिफ्राय आङो नै फुङावनो हाखा दावरा जि जोम सुस्रा फुंनि जाखां लोंखां आरोना जोंनालाय बिमाफोरनि खामानिया बिदिनोसै सानफ्रामबो ना जानाय लोंनाय मावनाय दांनाय अनेक खामानि आरोना बुंनानै बुंथ्र'नो हाया माने सोरबा सानलायगोन आरोना बेखौनो खोन्थाबाय थायो बेनो खामानि जाबाय बा माबा जाबाय ओरै होननानै भाबिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं दिनै बेसेबा स्र' आरोना आइ बिखुमजो दानाय न'नि ख्राम माइदि दख'नाजों स्राय देलायनानै ओंखारबाय आरोना लोगोफोर गोदो माने बिराद इफोरबायसा दख'ना दायोमोन जोंहा नै लोगोफोर नै इफोरबायदि दख'ना दायोमोन आरोना ख्राम न'आवनो माइदिनि ओमफ्राय आइ बिखुमजोआनो जोंखौ माने बेफोरबायसा आगर आखाइखौ सिखायजोबदो आरोना ओमफ्राय आङो माने बेखौनो नेरसोन महरै दिनै स्राय गानबाय आरोना लोगोफोर बेनोसै आरो देलायाबाबो इनो ओमफ्राय आं आखाइखौल' एसे गानस्रोना लाबाय दायो माने फैनायाव थान्दाबो गोलैनो हागौना ओंखायनो माने स्राय गानना लाबाय आरोना लोगोफोर थ' होनबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै जाबाय आरोना लोगोफोर स्रायनो नै दख'ना माथाजों मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर नै दख'ना माथा बिखुमजो दानायखौ स्राय माने केमेरायाव माने आयनायाव खिथिबावलायबाय आं खेबसेबाव बाइकजों थांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बाबु गेदेरखौ लांफाला बाबु फिसाखौल' लांफानोसै ओमफ्राय नैयाव फान्थाव फानला मा लाखो नै दासो देखायबाय अबेखय जिसो इयो आलासि जानो थांबाबो जारलासोहाय लोगोफोर एकदम जिखौनो माने गथ' उन्दै थाबाथाय फारसेनिफ्राय माने ओमफ्राय नै फान्थाव लाबाय मैगं लाफा इसे लाबाय ओमफ्राय नैयो सेवालि बिबार गोरानमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो इसे लाबाय आं बाजैया जागोन खोमा होननानै जारलासो बिराद इसोरनि ड्रेस पार्टिसो लानो हायो फैदो बाबा नैयाव फैदो ओमफ्राय नै लोगोफोर फैनानै रुप'यि बाजाराव जोङो दसे हाबबाय आरोना बिमा बिफानोथ' माबा मोनसेबाबो लांखानांगोन नङा होमबा लोगोफोर आरो लोगोसे जोंहाना बाजैया प्रेगनेन्सि आरोना ओमफ्राय बिदिनो गोदै गोबाब माबा बिदिनो बाजार फिसा खालामना लांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि अमा बेदरबो ओंखारदों लारि निउ इयारनि बाथ्रा ना इनिफ्राय बयलारखौनो लाबाय आरो बोराया बयलारखौनो माने आबायाबो जायो आइयाबो जायो नालाय अमा बेदरखौथ' जानो नागिरा जिहेथु ओमफ्राय दाउ बयलारखौनो लाबाय ओमफ्राय लोगोफोर बेलासियावसो बिराद मोजां बाजार जायो आरो फुङाव बांद्राय माने गिदिर जायाखै इखौल' लागोन मेथाइखौ हा सेन्था इखौल' लागोन फवासे ओमफ्राय गोदैखौबो फुजाखौलाय सिंग्राखौ लानाय खोमा गुदुं एवदै सिंग्राया जागोन ना जायाखै सिंग्राया दासो होद' ओमफ्राय एवनाय गैया लादो सिंग्राखौब्ला जानो लुगैनाय मानसि खैथा लागोन साथाम साब्रैथा लादो ओमफ्राय ओइयो माफोरखौ लागोन नामा ना लालायला जाबाय गोदैखौलाय लाबायानो खोमा संलाय सिंग्राखौनो लादो आरो दायो रुपुहियाव बाजार एसे खरस खालामना लाबाय आरोना लोगोफोर माने देहा गाज्रि मानसि नालाय बाजैया मेथाइ सेथाइ गोदै गोबाब लाबाय ओमफ्राय नै जायो जोङो रुपुहि बारबोनानै माबा मोनबाय आरोना 11 जन होनाय मोनसे जायगा दङ ना जोंनिथिं बेयाव माने गोदो बिएलटिफोरजों एनडिबिफोरजों माने गावलायलायनायाव खेबसे माने 11 जन थैदोंमोन आरोना लोगोफोर इनिहाय माबा बिराद स्पिड ब्रेकार ओमफ्राय गोदो माने बेयो खेबसेनो माने 11 जन थैदोंमोन आरोना ओंखायनो माने 11 जन होननानै बुंब्लासो माने नैबे जायगाखौ मिथिना मोनो आरो नोंथांमोनहा एसे देखायनो र' आङो बिराद मोजां आरोना जायगाफोरा लोगोफोर दंफां सारिनो ओमफ्राय नै बिथिंजायबो दंफां लाइफां बिराद मोजां नायनो एम्फौ फिसियोना नै बेयाव एम्फौ फिसियोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय र' 11 जन सावनाय जायगाखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ दै लोगोफोर नैनो जाबाय 11 जन आरोना बेयाव माने दाखालि हाग्रामा सारबो फैदोंमोन आरो लोगोफोर
बोसोर मा होनदो बोसोरै बोसोर माने फांसन खुङो आरो नैनो जाबाय 11 जन आरो ना लोगोफोर ओइफोरा खाम्फा नैफोर जाबाय मुंख्लं खाम्फा आरो ना लोगोफोर बाइकआव माने उसुबिदा जाबाय आरो देखायनो नोंथांमोननो इसे माने बाइकआव देखायनो खस्थ' जाबाय आरो ना गारिबो सालायबाय दं नालाय जिहेतु ओमफ्राय माने गोदो बेयाव बिएलटिजों एनडिबिफोरजों माने गावलायलायनाय मोनसे समाव गावलायलायनाय जादोंमोन ना जों जेब्ला क्लास 8, 9 आव फरायो अब्ला माने जादोंमोन आरो बे जाथाया बेनिफ्राय माने खेबसेनो 11 जन थैखादो आरो ना एकदम जों गोदोथ' आरो गारि सारिबो गैयामोन फिलफिलि सिलिबो जेबो गैयामोन आरो ना लोगोफोर बेनिफ्राय माने थेलायावनो रद' माने बोनानै लाबोदो आरो जोंहानि लामाथिंनो ओमफ्राय दाबो गोसोआव दङ आरो ना जोंफोरो ओमफ्राय दायो नै बे नोंथांमोननो देखायनाय आरो ना देखायनायानो मुंख्लं खाम्फा बिदि लुना दोनदो आरो ना लोगोफोर जानुवारियाव बेरायनोबो थांनो मोना नोंसानावनो बेरायनो फैबाय आरो मासे मोजां बारदो बिबारालाय दायो मोनफैबाय जोङो लोगोफोर आइ आफानि न'आव होनलायबाय आरो सोरो बाबु गेदेरखौ लाफायाखै ओइ रहा नै आबै लानिखौ खाफैनो बिबार माखाखो जि मोजां बारफ्रुजोबथारदो बिबारा जोंहानाव बिदि बिबारानो गैया ओमफ्राय लबरनिखौनो इयाव होना होबाय नामा खना खनला माथो मैगं मैलाबो दंसो आरो नोंसानावलाय बाथौखौ जि स्टेन्डार्ड खालामदोहाय नोंसा गरलाखौ प्लास्टिकआव दोनबाय थानाङा दे साहाखौनो फुदुंदो आरो हांसो बयलारखौ जाया नामा माबासो ओमफ्राय बाबु बिरदावनिबो बार्थडे दंमोन नामा होमबा बार्थडे जानो फैनाय रखम जाहैबायसो आंहालाय हांसो फुथारखाबाय नोंसा मालाय हांसोआनो फुथारखाबायनो बाबु फिसानि बार्थडेबो दंखायोमोन नालाय ग्रोब मोनजाफैबाय आरो ना सबाय संदो सबाय उख्रेमना दोनबाय आं ओइ बाबा फै सा होलांबाय हे बिमा बुरिनि सबायजों दाउ मामोन हांसो सबायजों हांसो बिमा बुरिनि आखाइनि जि गोथाव जाखागोन मोदोमफ्रुनो गोदोनि बुरैफोरनि संनाया बिराद गोथाव जाखायोहाय मा खारो होनदोंमोन आइ एम्फौ एनला खारो मायाव माख्राफोर अरनाय माबाफोर अरनायफ्रा बबेबा अरफ्लाङा होमबा जिफोराव थानानै खारो ओमफ्राय सबायजों हांसो जाबा दिनैसो सबायजों हांसो मोनजानोसैहाय जि गोबाव जाबायमोन आं मोनजाफेरिया एम्फौ अरनाय माख्रा अरनाय खारो ओंखायनोथ' माइ गायनायफोरावथ' अनेक एम्फौ एनला अरजायोना जोङो माइ गायनायफोराव सेरामालाफोरावबो माबाफोराव ओमफ्राय बेदरा एखेल' ओंखारदों नामा मासे हांसो बेसे ओंखारनो मैया जाबाय खावसे मैया खावसे जानाय ओरैबायदि मोदोमफ्रु बिमानि संनाया होदो दुन्दियाखै माथो अरानो गैला ना अर होला अर नांलाहाय मोनबाय जाया होमबा बेदरफोरखौ माबा गोसोम जायो नायनो ओंख्रिखौ बेदरा सोमब्रोम जायोब्रा हांसो बेदरा दुन्दिया होबानो जासिगोन स' ना मोदोमजोबखायो ओइ बाजैया लांदो सिखाखौ बिथिंजाय आरो दाउ बयलार एवबाय दं नै बाजैया दाउ फ्राय एवगोन नामा दै होला रुखाबाय नालाय मोनजासे अरखौ फिसा होदो ओमफ्राय मानो अरानो बिदि माबा दं सिङाव सिङाव थांदों माबा अरा मा हरनांगौ माखौ हरनांगौ फैसा मोनबा हरदो नोंनि माबा खालामनायखौ माखौ इउटुबनिखौ नुवाखै बिमा बुरैया आंनि इउटुबनि फैसाखौसो बिलायबावबाय नै लोगोफोर एख'आनो मोनाखै नेटआवनो होगोन आं नोंखौ नेटआवनो इउटुबनि फैसा बिबायानो आंनो मोनजायाखै थाइसेबो नों जानो लुगैबायानो देनां मोनबाथाय मिथाइ बायना होफैगोन आरो गल्ला सिंग्रा नामा हो मा अहाय मिथाइ फैबा जाया होमबा जागोन दे फैसा नांलायाना मिथाइखौनो होफैगोन दे नां बुरजा फैसा मोनबा बेसे मोनमारदों नोङो हो बेसे मोनमारदों
मोनाखैब्रा दासो मोनां जादो नोंगो औ माथो मोनबाय दासो थाइसे थाइनै थाइथाम जायांदो मोनसिगोन बारा दिन गैला मोनहां जाबाय जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर थांनो ओंखारलायबाय आरोना गय खानसे ज्रोम जानानै ओइ मोनायो थादो बाय बाय थौ गाखोदो बाय बाय आबै होननांगौ मोनफैबाय लोगोफोर माबार फैथारबाय आरोना अमा आदार होनो ओमफ्राय लोगोसे जि जोमबो सुना गालांदोंमोन नालाय ओमफ्राय आथुर फैबाय आरो बेखौनो माने दिखांनो होना एसे मोनासि जाबोलायबाय फिसालायाबो दैगासे उन्दुबोबाय आरो लामा बेखिनियानोमोन दायो लोगोफोर बाय बाय